गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव गुबुनारि बेरेखा हाबफैनायखौ इभिक्सन खालामनो थाखाय खामानि मावबाय थानायनि थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बराखौ साबायखर होदों। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि गाहाय बोसोनगिरि राजु देउरि बिथाङा बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 5,000नि अनसुंथाइ राननानै होदों। रुजुगोरा मोसाहारि बिथाङा बिटिआर सरकारनि फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनबोगासिनो। बेबायदियैनो मैया उदालगुरि जिल्ला 37 नं धोनसिरि बियाबनि टिसिएलसिसिनि चेयारमेन रुजुगोरा मोसाहारि बिथाङा ब्लकनिनो मावखुलियाव फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ रानना होदों। 5,000 रांनि चेकखौ 200सा फरायसाफोरनो राननानै होनाय जादों होनना रुजुगोरा मोसाहारि बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंथिदों आरो फरायसाफोराबो 5,000 रांनि चेक मोननानै गोजोननाय फोरमायदों। बिटिआरआव फिन तामुलपुरखौ जिल्ला महरै फोसावफिनबाय। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां मेलनि गेजेरजों फोसावनानै होदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव गोख्रों अजद लाबोदों। प्रमद बर'नि दाबिया आगोलाव डिभाइड आसाम 50-50 मोन, नाथाय दायो प्रमद बर'नि दाबिया मानि 50-50 जाबाय होनना गोख्रों हामलाखौ खालामदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा बिटिआरनि खुंथाय थावनि क'क्राझाराव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया दावबायफैना प्रमद बर'नि सायाव गोख्रों हामला खालामो। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया खौरां बिजोंनि गेजेरजों प्रमद बर'नि सायाव गोख्रों अजद होदों। प्रमद बर'आ बर' हारिनि थाखाय आलादा रायजो बिदोंमोन, नाथाय दायो प्रमद बर'आ रांनि थाखायसो डिमान्ड खालामगासिनो दङ। प्रमद बर'आ बिटिआरनि जौगालु हाबा मावनायाव ओनसोलनि थाखाय जाबायदि मावनांगौ बिब्दि जेबो मावनो हायाखै होनना गोख्रों अजद होदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा इउपिपिएल दोलोआ फेसबुकआव नंखाय खौरां फोसावनायनि हेंथायै पुलिस थानायाव गसर थिसनबाय। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीखौ हिनजाव लाना खारदों होनना नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय हालांबाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेज सामलायगिरि रिंकु ब्रह्मखौ इउपिपिएल हानजाया एफआइआर होबाय। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि दैदेननाय हानजाया मैया क'क्राझार थानायाव एफआइआर होदों। फेसबुकआव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनि सायाव नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय मैया केस थिसनदों। मख'नो गोनांदि हालांबाजार इउथ बिपिएफ, क'क्राझार इउथ बिपिएफ, आइ लाभ बिपिएफ फेसबुक पेजनि सायाव इउपिपिएल हानजाया एफआइआर होबाय। बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीनि सायाव हिनजाव केलेंकारिनि बानसावनायनि खौरां फोसावदोंमोन। दा बेनि सायाव गोख्रों राहा लानो इउपिपिएल दोलोआ आयेननि हेफाजाब लायो। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदों दि बैफोर फेसबुक पेजफोरा समाजाव जानला मोनला ओंथि गैयै पस्ट खालामना समाजाव गुलाय गुजाय थासारि खालामगासिनो दङ होननानै गोख्रों अजद खालामदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।